Hello guys, आं अबेबा थांनो देलाय मालाय देलायना फैखो सानदोंना नङासै नोंसोरो बिराद देलाय मांग्रि सानदों नङासै नोंसोरो आं थांनो नागिरदों बाजाराव माने ब्लाउसआनो गैला आंना हामजाला जायै जायै अमा उखुन्दै बायदि अमा बिमा बायदि देरजोब्बायना मोदोमा बिनिखायनो ब्लाउसआनो हामलानो इमान टाइट नै ब्लाउसआनो मोदोमा अमा बायदि जाबाय नालाय दा बेनि थाखायनो आङो बोरायखौ ब्रा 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 देहा हायैखौनो आङो एसे थगाय थसि बुरखायबाय सना होनबाय लोखि होनबाय माबा माबि होनबाय होननानै बुरखायनानै फाइनालि आं लाना फैनो हामारबाय आरोना नै उदै गिजिखौनो बे सारा लासै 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 थांसै आरोना बाजारावहाय ब्लाउस लानानै फैनोसै आरोना एक्चुअली खामायखौ ओरैनो मावना होयो हौवाफोरनो हो एसे ब्लाउस दख'ना गाननो मोनाबा नङाबा ब्लाउस गांसे दामालाय बेसेबां दाम 120 थाखाल'सो ज' थांबाय थानोसै आङो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लाउस लाना फैबाय आरोना आङो नांबाथाय रावबो लानाय नङा आखान्थि गुसुं गैया नै 36 न' 34 दां 34 थासिना 36 थायो आङो नै बे 36 आबो मिला नांनाय दे सोना मिला नांनाय गुसुआ बेनो गुसु सुबानो गुसु नै बे गुसुसिन टेस्टि जाहैथारबाय फैसाया गगोन फैसाया ब्लाउस माबायदि दंथाय बिदिनो बिदियालाय बेसेबां नै बिदिया बे गुफुरा गिदिरखौलाय 36 फोरखौ आयु खाग्रा दंलायलायो 200 थाखानि लाबाय आरोना आर'नाइ गस्ला गाइसमोन दख'ना फैसा दंबा दख'ना लाजागौमोनहाय फैसाफोरा आं गैया नालाय बाजार दिन जालायलायनाङा दाना अबेनि आब'आलाय गसाइगावनिखा ए थौदा फैदा बिफाखौ नागिरहैसै फै बोरमाखौ होननानै खुसिया सारदों 200 थाखानि लाबाय आरोना आंना बोराया नैबावहाय टेम्पार होदों आरोना नायना आङो नैबाव टेम्पार होगासिनो दं आंखौबो होनो लिंदोंमोन होखांबाय आंबो होखानोसै दे मा दासो दसेनो होखांखायोना औ आंबो टेम्पार होसै आरोना र' बिदा दैसाया बिमायंजों जा लोगो जाबाय आरोना दिनैहाय बिमायं ओंखारबा ओंखारफायो हाबबा हाबफायो सारियालियाव फैबाय जोङो साहा लोंसिगोन हनै मेंख'आ नै दख'नाखौ नैबावनो बायना लांदों आं दाखालि 600 थाखानि अबाव मोना माथो साहा लोंसै आरोना मिस्टिसो जादों मिस्टिसो जानोसै आं उदै थान्दा जानायनि नै मालाय सट लाबाय आरोना जाखां लोंखां साहा लोंनानैहाय नैबे मोनजायै बुस्थुखौ जाजोब्बाय आरोना दिनैहाय साहा मोनलोङामोन फार्स्ट टाइम साहा लोंबाय गाराय जानायनिफ्राय सिंग्रा मोनजायामोन सिंग्रा जाबाय आरो मोसाहोबावदों नों आखाइखौहाय आखाइ मोसाहोगासिनो दं लाखोमाबावबाय माबायदि मानसि बियो आखाइ मोसाहोनायखौ लाखोमाबावबाय आंखौ केमेरा नुनायखाय आखाइ मोसाहोबाय थादोंमोन आखाइ मोसाहोनायखौ लाखोमाबावबाय आरोना गाइसमोन बिराद गाज्रि बियो नुदों नोङो गाराय जाबाबो माबाया आरोना थांसै फैदो आरो आंजों दै सार फैदो